Hello Gabor, welcome back in our Girly channel. So दिनै जोङो construction एबा आखिनाय एबा elevation class थाखो जिनि बे चेप्टारखौ एसे माने introduction part माने माबोरै आखिनांगौ माबोरै डिग्रीफोरखौ आखियो बेखौ एसे सावरायनो नागिरदों. So फै जागायजेननोसै. So दा जों बेसिकली नै चेप्टाराव जोङो दा फार्स्ट जोङो मा सोलोंनांगौ फर एग्जांपल नोंथांमोना जुदि क्लास 9 आव जुदि एसे मोजाङै जुदि फरायबुदों एबा सोलोंबुदों अब्ला मा होनदों सिन्था लानो गोनां गैया बाट नोंथांमोना जुदि मोजां माबायाखै माने क्लास 12 10 आव 9 आव मोजां फरायबुआखै बा मोजां फरायाखै होमबानिया माने नोंथांमोना एसे सोलोंना लानाया मोजां. स' दा नोंथांमोना जुदि 60 डिग्री आखिनो जुदि होयोब्ला 60 डिग्री आखिनो होयोब्ला माने नैदो इजिली जोङो आखिनो हागोन. बाट उइदाउट नैखौ इउज खालामालासिनो जोङो हमना ला 60 डिग्री बा 90 डिग्री बा 30 डिग्री 15 डिग्री बा 120 डिग्री जायखिजाया डिग्रीखौनो नैनि हेल्पजों जोङो आखिनो हानांगौ बेखौसो होनो आखिनाय. बा जों नैदोथ' जायखिजाया सोद्रोमाफोरानो इजिली आखिनो होनो हागोन मानोना ओरै जखा लाबाय नै लानानै 90. स' जों दा नैदो माबोरै आखियो लोगोफोर एसे सावरायनोसै. स' जों दा फार्स्टलि बेसां डिग्री आखिनाय सोलोंगोन बेजों हमना लाबाय 60 डिग्री आखिगोन बेनिफ्राय 30 डिग्री आखिगोन बेनिफ्राय हमना ला 45 डिग्री आखिगोन 90 डिग्री आखिगोन 120 आखिगोन. दा नैखिनाखौ जुदि आखिनायखौ सोलोंनो हाबानो नोंसोरो जायखिजाया डिग्रीखौनो मा खालामनो हागोन आखिनो हागोन. स' लोगोफोर आखिनो खारनाय मोनसे आजबोना लानोसै नै बर्डआनो आं नैखौ आजबोना लाबाय नैनिफ्राय जायखिजाया लाबाय आरो एंगोलसो नांगौना जोंनो डिस्टेन्सखौ नङा. स' बिसिनि बोबाय बिनिफ्राय बोनानै जों दा मा आखिनोसै 60 डिग्री आखिनोसै. 60 डिग्री आखिनांगौबा जास्ट जायखिजाया मोनसे डिस्टेन्स लानानै जायखिजाया लानानै नोङो गावबा गावखौसो नै जि मानिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन बेनिफ्राय स्टार्ट खालामनानै नोङो नैबादि खालामनो होदो नैबादि ओरैबायदि खालामनो हो ओरैबायदि खालामनो हो ओरैबायदि. बिनिफ्राय मा खालाम नैखौ नोङो चेन्ज खालामनाङा बिदिनो जेरैबायदि नैखौ आखिदोंमोन नै बोरलाखौ बेबायदिनो नै बिन्दौ जे बिन्दौ दानदों बे बिन्दोआव नोङो ओरैबायदि आखि ओरैबायदि. बिनिफ्राय नै बिन्दो दाननायानो जोंना बेसेबां डिग्री जागोन बेसेबां डिग्री 60 डिग्री. होमबा दा नैबे बेसेबां डिग्री जागोन जोंनिया 60 डिग्री. दा होमबा आं बोनानै होथारनोसै लोगोफोर बेसेबां 60 डिग्री जायोना जाया नोंथांमोना एसे स्केलफोर लानानै मोजां आखिबानो जाबाय होमबाना इजिली जोंनिया मा होनदों 60 डिग्रीआ इजिली जागोन. दा नैबे बेसेबां जानांगोन जोंनिया दा 60 डिग्री बेसेबां डिग्री दा होमबा जोंना दायो 60 डिग्री. नाय लोगोफोर नै 60 डिग्री जादोंना जादों जायाखै पुरा कारेक्ट बेसेबां जाखो जोंनिया 60 डिग्री. दा होमबा दा जोंनो नैखौ नांलाया जों इजिली नैजोंनो आखिनो हायो. स' एबार नैबे जाबाय बेसेबां डिग्री 60 डिग्री. एबार जों बेसेबां आखिनांगौ 30 डिग्री. होमबा दा 30 डिग्री माने 60 डिग्रीनि आधायानो बेसेबां जायो जोंना 30 डिग्री. होमबा मा जागोन दा बियावनो आखिनोसै आङो दा नै खनानि नै गेजेरथिं आखिबानो जोंनिया बे मा जागोन जोंनिया 60 डिग्री. होमबा मा स' एबार जों 30 डिग्री आखिलायनोसै लोगोफोर. स' 30 डिग्री आखिनांगौबा मा खालामदो नैनिफ्राय जायखिजाया डिस्टेन्स लानानै नैनिफ्राय जायखिजाया डिस्टेन्स लानानै ओरै खालामदो ओरैबो माने नैयाव 60 डिग्रीनिफ्राय जि बिन्दु दानदों बे बिन्दुनिफ्राय ओरैबो. दा होमबा नैखौ जों बिदिनो लाखि बेखौ जेबो चेन्ज खालामनाङा बेनिफ्राय बेखौ चेन्ज खालामालासिनो नैनिफ्राय मा खालाम नैबादि खालाम. दा नैयाव दानबायना बेखौ जों मा खालामना होदो बोनानै होदो स्केलजों बरियानो. दा स्केलजों बोना होनोसै लोगोफोर ओमफ्राय नैथिं बोनोसै. दा नैबे जोंना मा जानांगोन 30 डिग्री जानांगोन. 30 डिग्री जादों जायाखै नायनोसै नाय लोगोफोर 30 डिग्री जादों जायाखै 30 डिग्री मा जाखो कारेक्ट जागोन. थिग बिदिनो जोङो 30 डिग्रीबो आखिनो हाबाय. दा जों जुदि 45 आखिनांगौ जों मा खालामनांगोन नाय नैखिना 30 जाबाय नैखिना बेसेबां जाखो 30 जाबाय. होमबा नाय नैनि जुदि हाफ लालायोबा नैबेबो 30 ना 30 नि हाफा बेसेबां जागोन नैयाव नैखिनाव 30 नि हाफ लाबा बेसेबां जागोन नैनिफ्राय 30 नि हाफ लाबा नैनिफ्राय 15 जाबाय नैखिनासो 15 जागोन ना नैनिफ्राय नैखिनासो 15. दा नै 15 जों नै 30 जों दाजाबना होबा बेसेबां जोंनिया 45. दा होमबा नैनिबो हाफ आखिलायनोसै नैनि हाफ आखिनायाथ' गोरलैथार मा खालामगोन नैनिफ्राय 17 लायो 17 लाना बोरै बोगोन नैबादि बोगोन
नैनिफ्रायबो नै दाननायनिफ्रायबो लानानै जों मा बोनांगोन नैबायदि ओरैबायदि बोनांगोन दा इनिफ्राय बेखौ दा फोलांजाबना होदो लोगोफोर फोलांजाबबा मा मोनना नायलायनोसै बेसेबां 45 डिग्री मोनो ना मोना दा नैबे जोंना 45 मोननांगोन लोगोफोर मोनना नायथारसै एसे माबा जाबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि बेबायदिनो आखिबा नाथाय प्रसिडिउरा बेबायदिनो बाट आंनिया माने मा होनदों आखिनाया एसे माबा जाबाय मिस्टेक जाबाय स' नोंथांमोना जुदि प्रसिडिउरखौ बेबायदिनो लानानै जुदि आखियोबा बे 45 जाथारनांगोन स' बिदिनो जुदि जोङो नैबे 30 मोना दा 30नि जुदि जोङो 30निफ्राय जुदि जोङो हाफ आखियोबा मा मोनगोन जोङो 15 डिग्री स' दा जों हाफ आखिनानै नायनोसै 15 मोनना मोना नैनिफ्राय लालायदो नैनिफ्राय नै माने नैनिफ्राय आरो नैनिफ्राय हाफ आखिनि कारणे जेराव हाफ आखिनांगौ नोंसोर मोननै दानस'गोन ना बेनिफ्राय लानांगौ आरो हाफ आखिनोबा दा बेनिफ्राय लालायबा बेखौ बा दा नैनि हाफ ना नैनिफ्राय लालायनांगोन दा बेनिफ्राय लालायबा मा जागोन इयो इउ दानबाय दा बेनिफ्राय बेखौ बोना लायनोसै दा नैखौ बोलायनोसै दा बेखौ दा जुखिलायनोसै दे लोगोफोर बेसे जाखो जोंना बेसे जाखो 10 15 डिग्री जाबाय स' बेबायदिनो जोंना नैबेबायदिनो जाखो 15 डिग्री जाबाय नैबे 30 जाबाय नैबे 45 जाबाय नैबे 60 जाबाय स' जों दा बे इजिलि जों दा मा खालामखो उदायाव नैखौ लानानै जों मा खालामखो आखिबाय बिनिफ्राय जों बेसेबां आखिनांगौ 90 डिग्री नाय फार्स्टआव दे नैनिफ्राय जुदि खेबसे नैनिफ्राय लाबाय मा लादोंमोन जों फार्स्टआव दे 60 डिग्री आखिनाव नैनिफ्राय नैबायदि लाबायमोन बेनिफ्राय नैखौ मा खालामदोंमोन नैनिफ्राय 2 डिग्री आखिदोंमोन नैबेनो जाबाय बेसेबां डिग्री जादोंमोन जोंना 60 डिग्री ओमफ्राय जुदि नैनिफ्राय जुदि आरो बेबायदि लायोबा 60 थांबाय थागोन आरो जोंनिया नैबायदि लायोबा होमबा दा नाय नैया लासे बेसेबांमोन 60 मोन होमबा नैनिफ्राय नैया लासे बे 60 मोनहैबाय बेसेबां जाखो 60 बेसे जाखो 120 होमबा जों दा 120 आ इजिलि आखिनो हाबाय नैखिना बेसे जागोन जोंनिया दा नैखिना बेसे जागोन जोंना नैखिना दा 120 नैखिना 120 जानांगोन लोगोफोर इखिना मा जानांगोन जोंना 120 नाय जेना लोगोफोरनिया 120 जाबाय बेखिना होमबा दा नाय नैखिना 60 बेखिना 120 दा 60 आरो 120 आव बेसेबां दङ गेबा नैखिनाव 60 दङ दा 60 निफ्राय जुदि जों हाफ आखिबा बेसेबां थागोन नैखिनाव नैनिफ्राय नैखिनाया 30 होमबा नै 30 दा नै 60 बेसे जागोन जोंनिया इजिलि 90 डिग्री मोनो स' नैनि गेजेराव आखिदा 90 डिग्री आखिनो गानो लोगोफोर दा नैनिफ्राय लालायदो नैनिफ्राय नैखिनाखौ लालायदो नैखिनाखौ लालायदो बिनिफ्राय नैखिनाखौ लालायदो नैखिनाखौ लानानै दा जोङो बेखौ मा खालामदो आखिदो दा नैबे बेसेबां डिग्री जानांगोन जोंनिया 90 डिग्री स' 90 डिग्री ना जाया नायलायनोसै लोगोफोर नाय जाबायना लोगोफोर बेसेबां डिग्री जागोन जोंना 90 डिग्री जाबाय स' बेबायदिनो जों बेसेबां आखिनो हागोन 60 आखिनो हागोन 35 30 आखिनो हागोन 45 90 120 दा बेनिफ्राय जायखिजाया डिस्टेन्सखौ नोंथांमोना आखिनांगोन खालि जोङो आखिनो रोंनांगोन जे फार्स्ट आखिबा नैदो आखिबा 60 डिग्री जागे इनिफ्राय इथिं 60 बारलांबाय थागोन इनिफ्राय जुदि जों हाफ आखिनांगौबा बेसे गेजेरनि जुदि जों एक्चुअली डाइरेक्ट मोनसे हांखोखौ डाइरेक्ट आखिनो हाया जों दा 45खौ खेबसेयावनो नैखौ लानानै खेबसेयावनो आखिनो हाया जोङो नैखौ लानानै खेबसेयाव आखिनो हाया फार्स्टआव जों 60 डिग्री आखिनांगोन इनि उनाव 60 निफ्राय हाफ 30 आखिनांगोन बेनिफ्राय 30 आरो 60 नि गेजेराव मोनसे हांखो आखिनांगोन बे जाबाय 15 बे 15 निफ्राय बे 30 दाजाबना होबानो जोंना बेसे मोनगोन 45 बेबायदिनो आखिनांगोन आरो लोगोफोर स' नोंथांमोना दा बेबायदिनो न' प्रेक्टिस खालामनो थाखाय नैफोर डिग्रीखौ आखिना नायजायो दा 75 आखिना नायजायो बिनिफ्राय आरो लाइक 105 आखिनो हायो बेबायदिनो आखिना नायबाय थानो हायो आखिना नाय नोंथांमोना जुदि हायोबा आखिनो रोंगौबा कमेन्ट बक्सआव जाय हादों कमेन्ट हरबानो जाबाय सार आं हाबाय बा हायाखै बेबायदि आखिनानै कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय दा नाय 75 आखिनांगौबा नैबे 90 नैबे 60 आरो 90 नि गेजेराव बेसेबां डिग्री थायो जोंना 30 होमबा नैयाव 30 नि हाफ आखिबा बेसेबां 15 दं होमबा नै 16 नै 15 दाजाबा बेसेबां मोनगोन जोंना इजिलि 75 दा नै 105 खौबो नैनि गेजेराव मोनसे आसबो आरो नैबे बेसे जागोन जोंनिया 105 जोंना इजिलि 105 मोनगोन स' एबार दा जों नायनोसै माबायदि माने मोनसे हांखोखौ माबायदि माने मोननै पार्टआव डिभाइड खालामो स'
दा जों लानोसै नैयाव बेसेबां लानोसै जों हमना ला जों दा 10 लानोसै 10 सेन्टिमिटारनि द्र' खालामना लानोसै जों बेसेबां लाखो 10 सेन्टिमिटारनि दा जों इजिलि नैखौ जुखिबा नैखौ दा जों जुखिबा जुदि जों मोननै पार्टआव जुदि डिभाइड खालामनांगौबा जोंना बेसेबां जागोन 5 जागोन होनना मिथिगोन बाट जों स्केल जों उइदाउट स्केल लायालासिनो जों मा खालामनांगोन दा मोननै पार्टजों डिभाइड खालामनो नाजानांगोन स' बे मोननै पार्टजों डिभाइड खालामनो होबा नोंथांमोनखौ फार्स्टआव नैनिफ्राय लानानै मा खालामनायनि एसे हाफनि एसे बांद्राय ला माने आधानि नोंसिनिसे आधा जायोबा एसे बारा ला आरो लानानै मा खालाम नैथिंबो ओरै बोदो बेनिफ्राय नैथिंबो ओरै बोदो ओमफ्राय जि नैखौ सालायनाङा दे लोगोफोर बेबायदिनो लानानै नैथिंनिफ्राय मा खालामदो ओरै बोदो बेनिफ्राय नैथिंबो ओरैबो दा इदिबोबा जों दा इनिफ्राय नैयाव दानदोंना बि दाननाय मा खालामना हो जोङो जइन खालामना हो माने लोगो ओमफ्राय दा नैयाव दा जइन खालामबा मा जागोन जोंना जइन खालामसै लोगोफोर दा नैबे जइन खालामबाय दा होमबा मा जाखो दा नोंसोर मोननैया जोंनिया मा जानांगोन समान जानांगोन नायनोलै लोगोफोर समान जाबानो जायाखै जोंना नाय जोंना मा जाखो कारेक्ट नंगौ ना लोगोफोर नाय 10 मोन ना जोंना 5 डिभाइड जानांगौमोन 5 दा जोंना नाय डिभाइड जाबायना लोगोफोर स' जों दा इजिलि नै बायदि जों मा खालामनांगौ जुदि नोंथांमोनखौ जुदि नैयाव माबानो होदोंब्ला मा खालामनो जुदि स्केलजों हाफ मोननै खालामालासिनो आखिनानै जुदि मोननै पार्टआव डिभाइड खालामनांगौबा जोङो बेबायदि जाबाय जोंनिया बे मोनसे जाबाय टेकनिक स' बिदिनो जों दा चेप्टाराव थांनोसै चेप्टाराव जों दा 60 डिग्री आखिनांगोन 90 डिग्री आखिनांगोन स' नोंथांमोना जुदि नैयाव सोलोंना लायाखैबा बे चेप्टाराव थांनाय लोगो लोगो एसे गोरा मोनगोन स' नोंथांमोना बे आखिनाय पार्टफोरखौ 60 डिग्री माबायदि आखियो 90 डिग्री माबायदि आखियो 30 डिग्री माबायदि आखियो एसे सोलोंना ला स' नै भिडिअनि गेजेरजों जों नैखिनिखौनो सोलोंनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय स' जुदि दा मोनसे खौरां बुंनोसै आरो जुदि नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा गाहाम होनना सानदोंब्ला जुदि सापर्ट खालामनो लुगैदोंबा सापर्ट खालामबाय था आरो जोंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना ला आरो मा होनदों जुदि मोजां मोनदोंबा लाइक साइक होबानो जाबाय आरो जेसेबां हायोमोन लोगोफोरनो शेयार खालाम स' नोंथांमोननिफ्राय बेखिनिखौनो होनानै बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों लोगोफोर बाय बाय